नै लोगोफोर जोंहा बिखुनजोनाव आलासि जाफैदों दाउ सिथारबाय नै अमा बेदर रुदों नै दाउला मासे सिथारबाय मा लांफैदों जों मा लांफैदों नोंखौ बुरैजों हाबा होफैदों सानसुमाखौ बुरैजों हाबा होफैदों नै फिसाजोआ गाननायगासिनो बिखुनजोजों जोंना बेनो बिखुनजोजों हाबा माबाया होफैदों बिहावफ्रा बिहावा बेनो नै guysमन बेदरखौ दागासिनो जोंना सालथेया बिहावा जोंना बेनो नै दाउ बिमा दैहां मोननाय बिदैया नै आइनालि गोदाखांबाय जोंना दाउ बेदरा नै लोगोफोर बिखुनजोनाव बारियाव मा मा गायदों देखायहैनोसां नायलांदो थारुन बागान नै थारुन बागान गोजा बे बेयाव मा गायदोंमोनथाय नै ओरै थासुमलि गायदों नै बेयाव थासुमलि दोना होदों बे थासुमलि गोजा आरो नैबो नै बे थासुमलिखौ गुवार गायथारबाय बे थासुमलि गोजा गासिबो लोगोफोर रज'हांबाय नै गोरलै गोरलै बिसोर गासिबो जोब नैबे सिगां गायगोरनाय मोनदां एसे जौसिन जाबाय बियो नैबेबो बारा गोबाव जायाखै बेहा गायनाया नै दासो गोरलै गोरलै अखा हानानै खोबजोब्बाय गासिबो बिसोर गासिबो जोबनाय ओरै बैसिम कमप्लेट बिसोराव गायाखिसै बेयाव जोगोनार दं नै बैसां होथ'वाखै जोगोनार जोब बे नै बेबो थारुनमोन दासो फिसा फिसा रज'हांदों मैथाबो दं नै बाव मैथा फाइनालि जोंना ओंख्रिया मोनबाय नै थारुनजों अमाजों जानोसै लोगोफोर आरो दाउ बेदर भाजाया बोरै अबेमोन नैबेना
दाउ बेदर भाजा नै लोगोफोर बे थारुनजों अमाजों नैबे दाउ बेदर भाजा लोगोफोर जानोसै बिराद अखा हाबाय लोगोफोर नायसै नै खस्थ' मस्थ'यै एकदमबारे बेवाइनि न'आव सफैबाय आरो दा न'आव बोरै थांबावगोन सफाइनालि लोगोफोर अखाया दासो नागारबाय दहाय बिराद अखा हादोंमोन ओंखायनो भिडिअबो बानायनो मोनाखिसै जानाय लोंनाय सुख गैया बिनिखायनो आं दासो बानायफिनबाय दायो न'आव थांनोसै लोगोफोर बेवाइनि न'निफ्राय ओंखारबाय भिडिअ नायदो लोगोफोर नायदो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो लोगोफोर स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै